बे बेवाइफोरजों ओमफ्राय नै सानैबो आलासि जानो थांसिनो दिनै मायावबा खारलांसिनो मायाव थांनो नागिरदोंसैलाय मायाव तामुलपुर लोगोफोर सानैबो बिरलांसिगोन नै मायावसो बिरलांगोन जोङो बिरलांदो ज' होलायलायगोनसो नागिरनायाबो नुवाखै लोगोफोर सानैबो बिरलांसिगोन बेथ' सालायनो रोंखाया स्कुटि वा नुवाखै औवायालायनो होआनो बिनो दख'नाया मायावबा दसे थांब्रबबानो गोदान गाननायफ्रा बेलाय बेखौलाय सोरथो होलायखो हाथाय सुनै जादों दाखालि बिना फंबायनि ओमफ्राय बे हाथाय सुनायाव जेनथाय दख'ना गोदान नांगौ बेनो लोगोफोर मिथिबायना हाथाय सुनायाव खर' दाननायाव जेनथाय नै होफैलायबाय गोदाननो बेखौनो सोरबा होआखैसो होनलायगोन दा मोनलायबाय ओमफ्राय हौवाखौसो बनाम खालामनो नागिरबाय थायो ओरैनो होसेयावबो ओरैनो जोंबो दालाय माथो साइज नुदों जाम्बिलाय दख'ना गोदानजों दासो समायदों वा गस्लाखौ सोलायनो होनायाखायसोलै लोगोफोर देनजार असाइस असाइस गानो कालारखौनो मिथिया गुफुर गाननाय मोनबा मोजां नुबावगौमोनसो गुफुर गाननो होदोंमोन आं गुफुरखौबो गाना मानसिया बस'बायनो गावनो बस'नालाय गोदान गस्ला दामिनो सेस खालामजोब्बाय 700 थाखानि गस्ला बेबो नै लोगोफोर ओरै मोजां नाय बे बेवाइफोरजों ओमफ्राय नै सानैबो आलासि जानो थांसिनो दिनै मायावबा खारलांसिनो मायाव थांनो नागिरदोंसैलाय मायाव तामुलपुर लोगोफोर सानैबो बिरलांसिगोन नै मायावसो बिरलांगोन जोङो बिरलांदो ज' होलायलायगोनसो नागिरनायाबो नुवाखै लोगोफोर सानैबो बिरलांसिगोन बेथ' सालायनो रोंखाया स्कुटि बोरै स्कुटिया दिहुनना लादो लांदो ओइ जाम्बि र' लोगोफोर बिजावजालि सानैबो दिनै मायावबा खारनोसैनो बिसोरो आरोना लोगोफोर स्कुटिखौबो दिहुनना होनांगोन बिसोरनो उफाय गैया नै बे स्कुटिजों थांगोन आरोना बिसोरो स्कुटि बोराइजों बेरायहैसिगोन नै बिसोर मायावबा थांथ'लै खारथोंसै नांलाया बिसोरखौ लोगोफोर ना मा होनो थांदो लोगोफोर नै सानैबो बेवाइफोरजों थिख्लिजों बेरायनो थांसै बेना लेभेला बाराद्राय निना माबायदि नुवाखै खोबलायलायनाय देखाया सानैबो बिरलांसिनो फैनांलालै नोंसोर सानैया गोमाना थाहैदो मायावबा थांदो थांबाय लोगोफोर बिसोरो सानैबो जोंहानि आइनि बिब' माबायाव हावलियाव हरनाय दङ आरोना आलासि जानो थांनो नागिरदों आरोना बेयाव हांसो जानो लिंहरदों हांसो मासे जाहैनो बिसोरखौ दिनै ओंखाय थांबाय हांसो बेदर जानो आंखाफोरा सानैबो मानो थांजायासै हांसो बेदर जानो अमा बेदर बिसोर लोगोफोर बिसोरा मालाय हांसो बेदर जाना फैसिगोन जों अमा बेदरखौनो जानांसिगोन उपाय गैया गासिबो ज'नो उपाय गैया खारनोसैनो बिसोर सानैया नागिरबाय थानोसै ओंखायनोथ' बिजौ होलायनांगोन दां ने लोगोफोर बिसोरखौ नागिरबाथाय जियानो जा बिसोरो हांसो बेदर जाना फैथोंसै जों अमा बेदर जानोसै उपाय गैया लोगोफोर ना मा होनो मा संबाव मोनफैयो मानसिफ्राबा सानैबो खारनोसो ओंखारखायो आंखाफ्रा बिराद सैथान हा दुस्थु गोजा थांथोंसै मायावबा हा नागिरबाय थाहैयोनो मालाय खारनानै सानसे गोमाना थायोनो बिसोर सानैबो मायावबा मालाबा नागिरहोबाय थायोनो हाब दुस्थु सानैबो जियानो जा आलासि जानो थांदों मोजाङै जानानै मोजाङै फैफिननोसै दा मोनायाव मोजां मोनफैजोबबानो जाबाय मोनफैफिनबानो नङा होमबा लोगोफोर हो आलासि जानो थांग्राफ्रा मोनफैबाय नै लोगोफोर मा जाना फैसिगोन बिसोरलाय मान फन हरबाय थादों फन हमाखै बेयो आलासि फैफादोंमोन आरोना बिसोरजों लोगोफोर ओमफ्राय आलासिफोरखौ बावगारना फैबाय नै बिसोर लामायाव स्कुटिजों बिरखारबोदोंलै दिनै आयै साइस नुसैलायदों मानसिखौथ' फैलायलांबाय जोङो थांगोन
फैदो होननानै दे माथाया खुरलादोंसोना खोबदोंसो हमना मोना मानसिखौथ' आलासिखौ गारहरबाय जों आलासि गारना फैना आंनाव फन हरदों गावबो खिथानो होननानै हरबाय थादों आं गावबो अमा आङो गारि सालायनाय ओइ माबायावनो दङ बिसोरो पार्क खाथियावनो दाबो फैबाय ओमफ्राय जों ए गैला सेस बेदर जासोनानै बावगारना फैबाय बिसोरो दिनै आलासि फैफादोंमोन आरोना लोगोफोर बिसोरजों बैनायमोन बैनायखौनो बावगारना फैबाय बे बैनायजों ओमफ्राय बे आयंनि फिसाजो जितु सिस्टार दङ हाबा जानाय दाख्लै बिसोरखौनो गारना फैबायनो आरोना बिसोरो पार्कसिनाव गारना फैबायनो नैथिं फै नैथिं लाबो गारिखौ नैथिं लाबो गारिखौ माबा बे बिलबिला सफैबा दा मा जाना फैगोन नोंसोरलाय मा जाना फैखो देलाय खिथालाय हा हांसो बेदर जाना फैबायनो मोदोम ओंखारसिगोन दे एबार हांसो बेदर जाना फैनानै माबे ए गाहोबाय थायो नोङो बिदिनो जि दामि दामिनि सेन्देल बायना होयो लोगोफोर गाहोबाय थायो खनसेनिखौथ' सानसेयावनो बस'खादों मा होनो सोरो गोसथोलायलायबायनो बिसोरखौ लोगोफोर साफा फैदो होननानै हांसो बेदर जानो थांग्राफोरा साइसिन थांनायाखाय गोसथोलायलायबायना मानसिफोरखौ बोरै आलासिफोरा मा जागोन दा आलासिफोरनो आलासिफोरनो मा जागोन नायदो मा जागोनलै गावसोरा जाना फैना आं मा मिथिगोनो नायनोथ' आलासि लाबोदो लोगोफोर आलासिनोबोथ' जाहोफिननांगोन ना बिसोरो इस मानिफ्राय सालायनाय नोङो मा ससेनिफ्राय नों आइलेनजों गिदिंना थांदों आंहाब्रा सानसावनो देनजार दुस्थु दुस्थु गोजा हेगारहरनो हाया बिसोर सानैखौ माबानाय आलासि जानो थांनायफ्रा आंखाब्रा आइलेनजों जाबाय दोनो लोगोफोर जागे एकदमसो बोरै मा लायनो दा बैनायनो माबा लोंग्रा सोंग्रा एसे खोनायाखै मा होनदो थ' सुवाखैना आं भिडिअ'सो बानायदो आं नांगौ बेसे इम्परटेन्ट आंनिया गबरनैसो मोनजानायनो गाइखेर लानानै बिखुनजो गोजा नायबाय साथामबो मारियाव गोग्लैलायनानै लामायाव जिरायना थादों नेना थाबाय थादों ज' साथामबो आवग्रिनानै फन हरबाबो हमालायबायथ' आरो सासेया जि हरबाय थादों आङो बैनाया फन हरबाय थादों आंनियाव मानसिया मायावबा थाबोबाय बिसोरो आं नै माबायाव नेबाय थादों होनना खिथाबाय थादों नेबाय थादों बिसोरा दाइनबासो फै होनबाय आङो जागोन नेबाय थादों नोंसोरखौ दाबो दा फैनो होनायखायसो थांनोसै दे होमबालाय होनदो दासो इलाय फन हरदो दां